कालारनि दख'ना गानगोनहाय मानसि गुफुरजो बेरखांलायनाय मा मालाय बिहासो आंसो गोजा कालारनि दख'ना गाननो नागिरदोंमोन बेरखांलायनाय आंनाव दख'ना गोजा कालारानो गैया बालनि आंनाव गोजा कालारनि दख'नाया जि समायखायो मानसि गुफुरजों नोंनिसायबो बांसिनसो समायबावो आं नोंनिसायबो गुफुरसिनना जागोन दे नोङो मायाबा आंनिसाय गुफुर आंसो गावसोर नोंनिसाय गुफुरसिन लाजिथाराबो बालनि आंनिसाय गुफुर होनना लानो आङो नोंनिसाय खथ' गुफुरसिन न'लु तुमि है गुफुर गोसोम बुंलायलायबाय थादोलै सानैबो समान आरो नोङा दे आं इसेबाबो गुफुरसिन देलै दे नोंनो गुफुर दे नोंनो साइज दे नोंनो बयनिसायबो बुहुमाव साइज गोनां दे हे बादोलै मा गुफुर गोसोम साइज अ साइजनि लायरायबाय थाखो नोंसोरलाय लाफाथि नोंलाय माथो कालारनि दख'ना गानगोन गाबोनलाय हाबायाव आङो ब्लेक कालारनि दख'ना गानगोन ब्लेक कालारनि आङो ओरैनोबाबो ब्लेक कालारनि आरो गोजा कालारखौल' मोजां मोनखायो नोंलाय माथो कालारनि गानबोगोन गाबोन लुदुमि आङो जिखि जाया कालारनि गानबोगोनहाय आङो गासैबो कालारनि दख'नाखौनो मोजां मोनखायो नंगौ नामा लाफाथि थौ मोस्रोमखौ लोगो हमहैखानोसै थौ होमबालाय मोस्रोम आब' मा खालामदों फैनाय जों नोंसोरसो दानि लाफाथिया गाख्रबदोंमोन न' आं नोंनि माथोखौ बुजिखोनो मोनाखै सोरबा बेलेगसो सानबाय थादोंमोन जोङो नोंखौ गाबोन हाबायाव थांनोसो लोगो हमनो फैदोंमोन हाबायानोथ' जादोर' थांगोन थाङासो जाबाय थादों आङो आयु मानो होनबा नोङो गाबोन हाबायाव थांगोन सानाखै आरो हाबायावथ' आङो बेसेबा साननिफ्रायनो थांगोन सानबाय थादोंमोन दा आंनिया हाबायाव गाननो दख'नायानो गैया दख'ना बिनाया 1000 बारसो जाबायलै नाथाय गैया दिन हैयालागै दख'ना गांसेखौनो बायना होमार जायासैलै आङो नोंनियाव होनबा दख'ना गांसेबो गैमारा होनबा दोंनायालाय गांनै थेवबो आग्लानि दख'नासो मनालिसा गांसे आरो लरेस गोनां गांसे आजिखालिनि दिनाव आरो सोर फुराना मडेलनि दख'नाखौ गानगोन देनाय मालायबा आजिखालिनि मानसिफोरा जि गोदान मडेलनि गानो जि साफा नुबा जि लुबैखायो आं बाला आरो आंनाव ब्लाउसबो गैया गांसेबो मोजां ब्लाउस मालाय आजिखालिनि मानसिफोरा ब्लाउसफोरखौबो जि समायना साफा मडेलनि गानग्रा जादो आग्लानि बोराय मडेलनि ब्लाउसखौ गानलायानो दसन रावबो नंमारगौ नोंनायालाय जि साफा ब्लाउस दख'ना गानो आजिखालिनि मानसिफोरा पुराना मडेलखौ गानखालायानो आरो गानाथ' आरो मालाय सोरबाल'सो सासे सानैया गानो आं रखम आरो बिबाबो मोननो रोङि नोंसोरनियाव दङमोन नामा होमबा दख'ना दङबा नोंसोरनिखौनो गानथ'गोन दे आङो गैया जोंनो नांखागौना हाबानि बाथ्राना जों सानसेयावनो गांथामसो सोलायखागोन दख'नाखौ आंबो सोलायगोन गांथामसो आंबो सोलायगोन दे होनबालाय आं थांला दे हाबा साबा मालाय नोंसोरनिनो दिनलै दे होनबालाय थाङाबालाय माथो खालामबावनो दे होनबा थांसै जोंफोरो दे होनबालाय थांदो मालायबा बिसोरोसो हाबायाव थांनो मोनगोन आंहासो थांनो मोनला दख'ना गैयि आंनियानो खाफाल गाज्रिलै निखावरि नखराव जोनोम लानाया मायबा मोनसे मोननो लुबैबाबो मोना मायबा मोनसे जानो लुबैबाबो जानो मोना दायो आरो खेबसे बिबावगोन आं आइनियाव दख'नाखौ खिजानिबा मोननोबो हानाय है अबावथो होनो हागोनलै आइया बिबाबो आइ बाबा मोननियाव दसन फैसायानो थाया सानसेबो नुफेराखै आं फैसाखौनो न'खौनो बानायनो हायाखै आलाय सिलाय जाना दोङो अबाव दख'ना बायना होनो हागोनलै जोंहालाय मालाबाथ' संख्रिखौनो बायनो फैसा गैया जायो नांला दे बिथ'ला बिबाबो उफाय गैया मोनखाया